खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो मोजाङै दं मोजाङै लानानै लोगोफोर दिनै गोदान फैगोन लोगोफोर नै बिसोर सानै गथ' दङ आरो साथाम फैबावगोन बिसोर मोसानो सोलोंबाय लोगोफोर बेखौ नोंसोरनो एसे सेयार खालामदों लोगोफोर भिडिअखौ नायबाय थादो जोंना सुजितआ उन्दुनानै दङ सुजित ओइ सुजित सिखार' आदार उखैनानै नै गामलाखौनो फेरथिंलायबायसो ने थिखोनो हायासै आं सुजित थिखोबावबाय नै आसोला आदार गांसोखौ जाहैदों सुजित आदार जागोन दे जायोनो आदार जानोसैनो गाबबाय थाबाय फैबाय नै मोसाग्रा बिथांमोना सफैजोब्बाय नै सोर सोर मा मा ओंख्रि जानाय खिथादो दे नानिमोन जोंनिया थारुन ओमफ्राय दाउ बेदर नोंस्रालाय आं बिसिनाव जादों मा ओंख्रि होनदों बिस्रा नोंसिनालाय बा गोथाव गोथाव मोनदों मालाय दसे उनाव मोसासिगोन ने नोंसोरो मोसासिगोन नै मोसाखावरि बिथांमोना नानियाबो नायगोननो मोसानायखौ आब'मोननि मोसानायखौ नायगोन दा जों दसे जिरायथ'दों मेंनानै नायगोननो ओरै थुनो थिनदों खर' मानलायबाय गथ'फ्राबो माइसुं जाजोबथारो ने बिमादैनाबो माइसुं जादों जों मोसानाय नायगोन होन मोसानाय नायगोन होन बिनिखौ लाबाय नै मबाइलबो लादेरबावबायसो नै गिदिंनायसोमोन दा जाहैनोसै नालाय मे नालाय खावथारसो नायनाय गथ'आनो फिसा जों थाइसुरि जाहैनो नागिरदों प्रिया मोनाव जों थाइसुरि जाहैनो नागिरदों जाहैगोन दा थाइसुरि जाना होन माइसुनि थाखायनो आङो पाउदार फुनजोबनांबाय लोगोफोर होनलाय हाय लोगोफोर होन जानो लाजिदों आरोना बियो हानबायानो जाग्राया फैद' बे हाग्रायाव सुस्र लांजोबगोन थाइसुरि बारा सिनायनो नागिरलाया जा थायदों ने ओइ थिखिनियाव बिराद दङ ओइ जाग्राफ्रा थाइसुरियानो जोंहा जानोसै संख्रि फानलु ने नोंसोरबो जागोन दा ओरै लाबोनलाय आयु जाग्रायाबो जाजोबगोन गोथाव जाग्रोबाय बिसोरो गथ' फिसाफ्रा लिरनो जानोसै
tadi zasuli lupain dulu zasuli sana ni lah cuma kayak bilang ni jada lah dan gini tidak Bizim halim kaçına şeyden bu arada da böyle şeyler geliyor. Bak burada. Tamam neyse sen de bu. Ne? Goदैबो जायोना अबेबा मोनबा बांसिन गोदै जायो आरोना लोंनांगौ जारलासो थाइसुरि फिथाइ आरोना लोगोफोर नोंसिनिथिं मा होनो बेखौ फिथा हरबाय गथ' इमे नै बुरबाय जानोसै ने जानोसै लोगोफोर नै बिहाबो जानाय ओंखाम जानाय Dembai deh. Nunggu nunggu abu. Malu masa punya jasunan. Ada sedikit sih sama mana. Sanksi hai da gufur jin haga tau monta ba ga famle ba na gufur ja da satu gala ni monta ba ga bi ta ti se ti ben ta se le bi bye bye